बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। फावखुंग्रि पद्मिनी कल्हापुरेया बिसानि 6थि बर' फिल्म एवार्ड सेरेमनिखौ खुंफुंनायाव बाहागो लादों। बिसानि 6थि बर' फिल्म एवार्ड सेरेमनियाव बाहागो लानाय समाव फावखुंग्रि पद्मिनी कल्हापुरेखौ गाजा गोमजायै बर' हारिनि खाम जथा दामनानै आरो सिफुं सुनानै बरायनाय जादों। जेराव फावखुंग्रि पद्मिनी कल्हापुरेखौ बर' हारिनि दख'ना गाननायखौ नुनो मोन्दों। बर' हारिनि दख'ना गाननायाव फावखुंग्रि पद्मिनी कल्हापुरेखौ गोबां समायफ्लेनाय नुनो मोन्दों। बिथांजोआ गिबि खेब बर' हारिनि दख'नाखौ गानदोंमोन। बे सेरेमनियाव बाहागो लानानै फावखुंग्रि पद्मिनी कल्हापुरेया गाब गैयै जायख्लं सावथुननि प्रडिउसार मुलुगसार बर'नो बे बोसोरनि बयनिख्रुइबो साबसिन सावथुन बान्थाखौ होनायजों लोगोसेनो 1 लाख रांनि चेकखौबो गथायदोंमोन। बे सेरेमनियाव बाहागो लानानै फावखुंग्रि पद्मिनी कल्हापुरेया बुंदों, बिसानि बेबादि हाबाफारि खुंफुंनायाव खनले फैबाय थानो गोसो जादों। बेजों लोगोसेनो बिथांजोआ गावखौ अननाय होनाय आरो गाजा गोमजायै बरायनायनि थाखाय बड'लेण्ड ओनसोलनि गासै सुबुंफोरनो हामलायथि जासिहरदों। भाई थैंक यू, बहुत अच्छा लगा यहाँ आकर। इतना प्यार, इतना बहुत ही सुंदर स्वागत मिला और जिस तरह से लोग मुझे प्यार करते हैं, दिल कर रहा है यहाँ बार बार आती हूँ। बहुत बहुत धन्यवाद, थैंक यू।